नोंथांमोना नायनो हागोन नैबे समाव आं ओरैबायदि जायगायाव दंफैयो नोंथांमोना नायबानो जाबाय गेलेग्रा बियो गथ'फोरनि नायबानो जाबाय ओरैजाबो दङ गराय खेल नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि नोंथांमोन देखायनो आं सेस्था खालामगोन खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव आं दंफैयो मयदामपुरनि राज फुजायाव नोंथांमोना दिनै आं जि मोनसे कन्टेन्ट लाना फैदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दिनै आं मोनसे टिमखौ लाना फैदों मोसाखावरि हान्जा बेनो जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेंटलाव थानाय नामबर बियाबनि मोसाखावरि हान्जाखौ लाना फैदों आरो लोगोसे दङ जोंहा आदा लबिराम सिफुं दामग्रा जोंनिनो फोरोंगिरि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था खुलुमबाय बिथाङा गावनि खुलुमनायखौ जासिबाय नोंथांमोना नायबाय थादो आरोखि नोंथांमोना जोङो दिनैनि जि भिडिअ जिबायदि धामाका जागोन नोंथांमोन देखायलांगोन जों माबायदि मोसायो नोंथांमोना नायनो हाबानो जाबाय ठीक আছে बिगाव ধরিধরি গাঁৱৰ গাঁওখন প্ৰদীপ ৰাভাদে গতিকে সন্মানীয় এই গাঁও পথাৰখনক स' लोगोफोर नोंथांमोन देखायगासिनो दं आङो नै दिनै राज फुजाखौ माबायदि जबरदस्त जादों माने 41थि खुंथाय जोंनि मयदमपुराव थानाय जायखौ जों नाम मरा आनसलिकआव थानाय आरोखि बे राज फुजाया माबायदि जादों नोंथांमोना नायलां जुदि नोंथांमोननि भिडिअ दिनैसिम गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो जाना फानदों गोबां दखान दं आरोखि जों दा बेयाव मोसानो फैदों नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांमोना जोंखौ खावलायनाय हिसाबै राज फुजानि जि सामलाय आफाद बिथांमोना जोंखौ मोसानो लेंदों बिथांमोना नायबानो जाबाय जा सनाराम बिथाङाबो जोंजों लोगोसे दङ नै जोंनि सेरजा दामग्राया बिथांखौ लोगो मोनबाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोखि जा सनारामनि लोगो दं बिथाङा खुलुमबाय बिथाङाबो नायबाय थादो जों दा थांगासिनो दङ मोसानाय जि जायगा जोंनि स्टेज जों बेयाव थांगासिनो दं आरोखि मोसानो नोंथांमोना नायबाय था ओरैबो दं जा गासै मुरथि दं नोंथांमोननो मुरथिखौ देखायथ'ला आरोखि मानो होनब्ला आंनि ब्लगाव फ्राय मुरथिखौ नुनाय नङा नोंथांमोना आंनि ब्लगाव जाहैबाय मोसानाय दामनाय देनाय बेफोरसो फैयो नालाय स' आं दिनै नोंथांमोननो मुरथिखौ देखायनो हाथ'नाय नंला नोंथांमोना जोंनि मोसानायखौ नायबानो जाबाय आरोखि एसे खोमसि जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा बे जराव माने लाइटआ एसे प्रब्लेमा खम नायनो हागोन उपस्थित থকা सन्मानीय बिराद दावराव मानसि दासो थांगासिनो गेदारिं जाथ'वाखै गेदारिं जासिगोन आरोखि আমি মঞ্চত खुलुमबाय आरोखि बिथाङाबो सुगाजान तरानि पथार गाँव पथार बिपुल राभादे फैयो नैबे समाव कमिटिया सामलाय आफादा जोंनो ओंखाम होनो हायैलाय गथ'फोर मोसाखावरि हान्जाखौ बे समाव आङो रेस्टुरेन्टाव लाबोदों आरोखि गथ'फोरखौ मोसानो लेंनायाथ' गासैबो जोंनि टिमखौ लेंनाय मथेथ' 6थायावनोमोन नाथाय बिथांमोना लेट खालामबाय मा जाहोनाव लेट खालामबाय थादों जों बुंनो हाथ'वा गथ'फ्रा ओंखाम उखैदों होननायलाय गथ'फ्रा सोरबा चावमिन जागोन होनदों सोरबा मम' सोरबा लेग पिसनो सोरबा आन्दा मारैबा होनदों आरोखि नोंथांमोना नायलांबाय थादो मा जायो नैबे समाव जोङो हटेलाव चावमिन जागासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना मिथिखायो हारिमु होनबा माबायदि सयज' खालामनांगौ जायो जानाय लोंनायनि फारसेनिफ्राय आंजों लोगोसे दङ जोंनि मोसाखावरि हान्जा आंनि गासिबो मनिसा जा दङ जोंहा जया माखासेफ्रा जागासिनो दं नायनो हागोन सोरबा चावमिन सोरबा पटा जादों आरोखि जों दाबो मोसानो मोनाखै बेनो आरो जोंनि हारिमुआ नङा होमबा नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोखि गोजोन्थों नैबे समाव नोंथांमोना नायनो हागोन दावगा हारिमु आफादनिया मोसानो रेडि जाबाय दावगा हारिमु आफादजों लोगोसे नामबर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मोसाखावरि हान्जाफोरा रेडि जाबाय नोंथांमोना नायबाय था
दामजेनबाय आरोखि माबादि पाब्लिकफ्रा गेदार जादों नोंथांमोन देखायगोन आङो